साइकेलनि मास्टारखा माबायदि मोनदों पार्टिसिपेट खालामनानै नायनोसै हायोना हाया ट्राइ खालामसै नङा होमबा प्रेक्टिसबो खालामनाय जायाखै ओरैनोथ' सालायबाय थाखायो सालायनाया सालायो खयथा स्टेट सालायखो बर्तमान 19टा स्टेट सालायनायालाय माने बेफोरबायदि रेसिङाव माने बाहागो लाफेराखैमोन आरोना एबारसो फार्स्ट टाइम ना बाहागो लानानै माबायदि मोनदों बाहागो लानानै मोजां मोनदों जेननाया देरहानायाथ' थाखायो आरोना बेनि गेजेरजोंनो माने एक्सपिरियेन्सबो जायो आरोना बेनो बावखुंग्रि फेस्टिभेलाव फैनाया बे माने फार्स्ट टाइम ना दिनैसो फार्स्ट टाइम दायो ओरैनो थानाया अबाव थायो नोंथाङा आंथ' दा बेंगलराव आंना राइडआ स्टप जाथ'ना दङ आरोना बेनिफ्राय आं दा नै क'क्राझार सट' आदाबारियाव दंफैयोमोन आरो ओमफ्राय साइक्लिं मा टारगेट लाबावनो साइकेल बबे स्टेटआव बा बबे कान्ट्रियाव माने जोंनि भारत हादरखौ माने गासैखौबो एक्सप्लर खालामनो सानदों आङो जेसेबां स्टेटफोर दं आरोना जोंनि भारत हादराव बेनिफ्राय जुदि हायोबा इन्टारनेसनेलखौबो ट्राइ खालामनो सानदों आरो थेंक इउ बेस्ट अफ लाक थाबाय আৰু এই সাইকেলিং কম্পিটিশন আনুষ্ঠানিকভাৱে উদ্বোধন কৰিব মহিলা বিভাগলৈ বেষ্ট অফ লাক থ্যাংক ইউ দাদা আপোনাৰ পাঁচ পাইছো মই দেখিবলৈ পাইছো 50,000 Come on girls কি ওয়ার্ড नहीं है बोलो How is the sauce How is the sauce আৰু অসম ফুটবল সংস্থাৰ সম্পাদক মাননীয় ডক্টৰ সংগ্ৰাম বাবু ठीक है so wish you all the best मैं काउंट करूं so 1 2 সকলোকে শুভেচ্ছা আৰম্ভ হৈছে মহিলাৰ সাইকেলিং কম্পিটিশন আমাৰ দ্বিতীয়টো কাৰ্যসূচী ইমানতে সামৰণি পৰি আমি আগবাঢ়িম আমাৰ পৰৱৰ্তী কাৰ্যসূচীলৈ साइक्लिंग प्रतियोगिता शुभारंभ करा हल जेसेकि बावखुंग्रि फोरबो बिनिनो गाहाय हाबनामा बे गासिगोन बेनि थाखाय जोङो हांख्रायनानै लाबोदों दिनैनि बसुमतारी बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार बिथाङा শুভ উদ্বোধন হৈ গ'ল আমাৰ বাওখুংগ্ৰি উৎসৱৰ মুখ্য দুৱাৰ বাওখুংগ্ৰি ৰে জয় বাওখুংগ্ৰি ৰে জয় বাওখুংগ্ৰি ৰে Hello. Sandra, Judy.
Round 3. अच्छा मुंजा अच्छा पनि उठा गो अच्छा ना खा अच्छा ना खा फगलो ना फगलो क्या सुना ले Go. Agak mata, lokor senai, ul panang kau. Tangro. Round 3. kada Jangan dengar na. Apa? Agak mata, lebih siapa? Gak siapa? Agak terasa.